हेल' गाइस खुलुमबाय नोंथांमोनखौ गासैखौबो आंनि चेनेलाव बरायबाय। ओमफ्राय नै आं दा मैथा खानो थांनो नागिरदों बारियावहाय। ओमफ्राय सान्दुं गोसाथारना ओंखायनो साथा हमबाय आरोना। सान्दुंआ अयथासार दुंदों, साथा हमाबानो जाया। मैथा बिजौआ लावनानै दंजोबो जाहैदों। ओमफ्राय आइया फानहैनो होनदों आरोना, बेखौनो खानो लेंदों आंखौ। साथा हमना फैबाय आं दा। बारिया एसे गोजानाव ना, ओंखायनो थाबायबोबाय आं। बिफां सिंखाय बेयावसो गुसुथार नै, आराम थान्दानो। गिलायलाङो आं जिबौफोरसो थाजानो। आयौ एम्फौ सुमुआ हांगोमोर जालाबायबाय एसेयावनो एसे खारैनो। मैथा गोजाखौ ना मैथा बांगालखौ खानो होनदोंथाय आइया? गोजा। सान्दुङा अयथासार नै गोथां नुलायलायनाय मोदानजोबनाय। बावनो खानांगौ। साथा लाबोखाबाय, साथा हमनानै आराम खानोसै। सान्दुंजों बारा सिनायासै। मैथा बांगालबो दं, ओमफ्राय बेनि सिङाव मैथा गोजा। मैथा गोजाखौसो खानो फैदों आरो जों। खाग्रोनोसै र' बिदिबा। खिथुआवहाय गय बिफां दं नालाय आराम गुसु आरामथार थानो। साथा बोखारनानै बार जानो मोजांथार। थाबाय थानो मोजांथार आयै बारा बेयावसो। बै फारसेजों औवा दं नालाय बेनि बार नांफैयो गुसुनो बै औवाया। जा मोजांनो हाग्राबाबो गसंया बेयावनो। लेवारल' बानांसिगौ दा। लेवार बाबाथाय हख्रावखाबाय आरो। सान्दुङा अयथासार नालाय नै गोलोमनायानो बोहैजोबबाय। लाजाला बे सान्दुङा। मालाय बयहाबो फांखायाव थानानै आराम थान्दा थान्दाथार। आंहा गामियाव फैनानै कारेन्टबो थाथेरा माबो थाथेरा आरो नै मैथाबो खाफैनांबाय सान्दुं गोसायाव। देग्लाय मैथायानो थोलायानो आयौ आयौ लांबानो हास्लाबा जाहैदों जोबनाया। क'क्राझारावथ' मुथा एसेयावनो 20 थाखा। थोलाया नागिरबाबो मोना मैथाखौनो। ओंखायनो खादों आरोना जों फानहैनो होनना आइया। दाबो गेजेरा नाङाखै, बिसिमल' सफैदों। ओरै दंबावोसो मैथा बांगाल सिं सिं। बाल्थिंसे जाखाबाय, ओमफ्राय बेयाव बदसिबनो मैथाया। सान्दुंनि थाखायनो साथा हमबाबो फिट जानो नागिरलायनायसो। आयौ थैखागोनसो। आंथ' माइ गायनो होननानैसो दिनै न'आव फैबावदोंमोन। ओमफ्रायो मा होनो, दैयानो गैयानो, अखायानो हायाखै नालाय रानजोब्बाय जाहैदों। दिनै गायथ'नाङासै। दहाय फुङाव गायदोंमोन नामा माखासे, ओमफ्राय दा बेलासिनिफ्राय गायनाङा। गायनाङैखायसो गबाय आङो। आंथ' बिदि सान्दुंआव हाखाथारा। अखाबा हयले देनजार सिजानानै गायनो हायो आं, ओमफ्राय सान्दुंखौ थैनोबो हाया। फिट जानो नागिरलायो दुब्लि बारियावनो। दसे दसेनो साथा हमना जिरायबाय थानांगौ। सान्दुंखौबाथाय आं हाथारा। दाबो नै बोरैबा जाजोब्बाय मैथा खानायानो।